बचपन में ही सरकारी शादी तो हो जाता है। आपको कैसे है कि घर में जाने भारत माता की बीजेपी पद्मफूल इनको फॉलो करना अभी है ना ठीक है 9366 नहीं 666 से कैसे 9366 9 हाँ गलत 666 नरेंद्र मोदी अमित शाह नितिन नवीन प्रोफेसर डॉक्टर मलिक शाह राजीव प्रताप ini nih je tutur asik mana sal kolong ma romu je khalai phaimani je tini busuk jora to ini ni saput manka haikuba nung 17 peko jolani lukurok no nung tam kok kesana musungai बेलेका हामबाय जों दिनै माखाना खादुं खाजानि बिसिंतै आंनि बोखाबो तंथकजाक सरि हामियाफोना आंनि बोखा आंखौ एकदम परिष्कार आं जों दिनै सिनि 17 पेको जलानि बिसिंग बेलापुर पारा हायकबा आंनि दा मंगलनि बुथ सभापति नेतृत्वे जों दिनै जे ताकलाय 2026 नि जे टीटी एडीसी नि जेटा निर्वाचन निर्वाचननि जों ताकलाय न दूर तो दूर तिनि न दूर तो दूर प्रोग्राम जों फायलायनाय हायनि जों अंखलायजाक गे अमाहाय खलायनो जों दिनै जागानि गोबां मा नेतृत्व रक आना लगिरनार बागै फायजाक ताई जोंनि महिला मोर्चा हयतो आरम्भ खायनाय युव मोर्चा किसान मोर्चा जनजाति मोर्चा न विशेष गुरुत्व रुइनाय जों दिनै जागाव बेलापुर हाय गामियाव प्रत्येकता नगर नगर थाङै दूर तो दूर प्रोग्राम हायकेबा जों बरगय मालायलायमानि बरगय गाहाम हामिया जे सम्पर्क खालायमानि जों दिनै मोथागलायनाय खोना जे लास्ट 10 तारिख दिन अंक जों जोंनि रोड शो खायनाय
जे साइटानि जों जेटा गणतंत्र मानिगो संविधान मानिगो अमाहाय खलायनो जों खोना जोंनि साइटा समय जोंनि प्रसार शेष खायनाय इनके जों जे थाइसिंग नरक सोंमानि जे दूर टू दूर प्रग्राम खायमानि गोबां मा जागाव जोंनि जेटा 39टा पुलिंग स्टेशनाव जों थाङै गुरिखा कायसे कुइसु जागा जों थांमालिया जरा कमनि बागै जतन जों कमिउनिकेशन खायबिखा ताइ जों जे थांमानि जागाव अमन सारा मानखा जे जोंनो गोबां बुट दुइनाय गोप्लाय खायनाय होननाय बरक वान सुगलायजाक गा आं बंनि जे वान सुगमानि ताइ बरक कक सालायमानि बिसिंथि सायमांखा अ 17 पेकाव जला जन्म जन्यगर बीजेपी सारा ताइ केबो पास होया होननाय आं बोखावा थलैना अ कक सायना जों तिरिनि जे दूर टू दूर प्रग्राम बेलापुर पारावा हेकबा अमचिनि 17 पेकाव जलानि जन्म जन्यगनि जेटा 17 नि 10 नम्बर बुट जों तिरि सांलायनाय हामबाय।